बाहागो लाफैदों थ' बेनि सायाव मा बुंगोन? गिबि गिबियावनो आङो अन्थाइबारि माया क्लाब लाइब्रेरिनि बानजायनायाव जा दिनैनि मार्टियार्स दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट लानाय जादों, बेनि दिनै जोंहा अपेनिंमोन। स' बेवहाय आङो फिन खेबसेबाव फैफिननो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो लोगोसे आङो साबायखर बावनांगोन अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौहाय जे बिथांमोना आंखौ फिन खेबसेबाव बेवहाय आंखौ फिन लेंहरफिननायनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर। आरो लोगोसे आं बिथांमोननि जा खामानि मावनाय, जिथु फुटबल टुर्नामेन्ट एभ्रि इयाराव बिथांमोना लायो, बिनि थाखायनो आं बिराद गोजोननाय मोनो। आरो लोगोसे जोंनि जा जाखांफुनाय जोहोलावफोर, जाय बिथांमोना जोलुरावहाय इन्ट्रेस्टेड, बिथांमोननि थाखाय बेफोरबायदि खाबु होनायनि आङो साबायखर बावहरो आरो बिथांमोनखौ। गाबोननि बादायलायनायाव बाहागो लागोन। गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनना बुंदों बेबायदि खाबुखौ मोननायखाय आरो बे मार्टायार दि जाब्रांनि गोसोखां फुटबल बादायलायनायखौ होनानै मा बुंनो नागिरदों आङो, जेनेबा जों गामि गाला बिदि खना खनला मानसिफोरनि गेजेरावहा बे गेलेनायनि गेजेरजों गोबां खौसेथि गोरोबलायनायखौ लाबोदों। बिनि थाखाय गोबां गोसोआवहा गोजोननाय मोनदों। आरो जोंनि गेजेराव बे गेलेनायनि गेजेरजों जेनेबा नेसनेल लेभेलावबो जेन जोंनि गेजेरनिफ्राय बिदि गेलेग्राफोरा ओंखारो, गोबां हायो आरो जोंनि गेजेरावहा थानाय बेरेखा बेरेखिया जेन जोबलायनानै बेबायदि खौसेथियाव बयबो दिदोमै थानो हायो बेबायदि गेलेनायनि गेजेरजों, आरो लोगोसे लेखा फरा बेफोरथिंबो गासैयावबो रोंगौथि जानो आरो गावनि मोन्थायनि थाखाय थिउरिया जानो जेन बयबो बेबायदि सोलोंनो हायो, आं बेखौनो खावलायो। आरो गोबां हामबाय होनदों माया क्लाबखौ बेबायदि आरो जोंनि गेजेरावहा बेबायदि खौसेथिखौ लाबोनायनि थाखाय गोसोआव। जाबाय, जाबाय। अन्थाइबारि माया क्लाबखौ गोबां गोसोनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनना बुंदों बेबायदि खाबुखौ मोननायखाय आरो बे मार्टायार दि जाब्रांनि गोसोखां फुटबल बादायलायनायखौ होनानै मा बुंनो नागिरदों आङो, जेनेबा जों गामि गाला बिदि खना खनला मानसिफोरनि गेजेरावहा बे गेलेनायनि गेजेरजों गोबां खौसेथि गोरोबलायनायखौ लाबोदों। बिनि थाखाय गोबां गोसोआवहा गोजोननाय मोनदों। आरो जोंनि गेजेराव बे गेलेनायनि गेजेरजों जेनेबा नेसनेल लेभेलावबो जेन जोंनि गेजेरनिफ्राय बिदि गेलेग्राफोरा ओंखारो, गोबां मुंफोरखौ लाबोनो हायो आरो जोंनि गेजेरावहा थानाय बेरेखा बेरेखिया जेन जोबलायनानै बेबायदि खौसेथियाव बयबो दिदोमै थानो हायो बेबायदि गेलेनायनि गेजेरजों, आरो लोगोसे लेखा फरा बेफोरथिंबो गासैयावबो रोंगौथि जानो आरो गावनि मोन्थायनि थाखाय थिउरिया जानो जेन बयबो बेबायदि सोलोंनो हायो, आं बेखौनो खावलायो। आरो गोबां हामबाय होनदों माया क्लाबखौ बेबायदि हाबाफारिखौ।